दिनैनि बे फोदिसारनाय हाबाफारियाव सफैनो हानाय मिडिया बिथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै प्रफेसार रायसान बाहादुर सिंनि एगेन्सै बे फोदिसारनाय हाबाफारियाव जों बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना बियो सासे काराप्टेड बिसि, बेनि एगेन्सै जोङो गोबां फरायसालिमानिफ्राय फैनानै जोङो बे सोमावसारनायाव बाहागो लाफैदों। बिथांखौ बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बोखारनानै गोदान बिसि सोनायनि बे हाबाफारिखौ जोङो दाबि खालामदों। जाहाथे जोंहा फरायसाफोरनि फरायनायनि बेलायाव खिथाबनि बेलायाव जोङो मोजां रोखोमै बिजाब मोना आरो जोंहा सिलेबासनि बेलायावबो थिग मथन जाया आरो रिजाल्टखौ टाइम मथे होनो हाया। बिनि थाखायनो बिथां प्रफेसार रायसान बाहादुर सिंखौ बोखारनानै जोंनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोदान बिसि नांगौ। बिनि थाखाय जों फरायसाफोरनिफ्राय गोख्रों डिमान्ड। जोंहा साफ्रोमबो फरायसाया गावबागाव मोनसे सिमां मिजिं लानानै बयबो फरायसालिमायाव फरायो आरो इउनिभारसिटियाव हाबफैनायनि मिजिं लायो। जाहाथे बैफोर फरायसाफोरा रिजाल्टखौ मोजां मथे मोनाबा, सिलेबासखौ मोजां मथे मोननानै गावनि चेप्टारखौ कमप्लिट खालामनो हायाबा बैफोर फरायसाफोरा इयुनाव मा सिमां सुजुगोन, बेखौ लानानैनो जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो बे बिसिनि एगेन्सै बे फोदिसारनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै गोजोननाय मोन्दों। जोङो बड'फा इउ.एन. ब्रह्म कलेज दतमानिफ्राय जोङो बाहागो लाफैनो हादों। जोङो 130 जननि बारा जोङो फरायसाफोरा बाव बाहागो लाफैदों आरो जोङो खावलायनाय बायदियैनो फुंनिफ्रायनो जों बाहागो लानानै दासिम दङ बे सोमावसारनाय हाबाफारियाव। जोङो बे खनले सोमावसारनायनि उनाव दासिमबो फिथाइ थायैखौ जोङो बेखौनो खावलायनो नागिरदों। जाहाथे जोंनि आसामनि CM बिथाङा जोंनि बे दाबिखौ मानिनानै लायो आरो जोंनि BTRनि CM साराबो बे हाबाफारिखौ थाबैनो आखायाव लानानै मावफुङो। जाहाथे बिसिनिया बारा गोबाव गैला बे सोलोंसालिमानिफ्राय ओंखारथिया जोंथ' बेखौ मिथिया। जाहाथे जोङो बे बिसिखौ होखारैनि सिगांनो जोङो जाहाथे बे दुलाराय बर' फरायसा आफादा बे सोमावसारनाय बायदियै जोङो जाहाथे बिसिखौ थाबैनो सोलायनानै गोदान बिसि खालामनो हायो। बेनि थाखाय जोङो BTR सरकारनिसिम खावलायनाय थाबाय आरो। जों दा माने जेरैब्लाबो रायसान बाहादुर सिंखौ इमिडियेट होखारनांगौ। मानोना बिथाङा दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानानै जिबौ गांसोनि महर लानानै दिनै फरायसाफोरनि लाइमोनफोरनि जिउखौ धंस' खालामगासिनो दं। बियो गोबां इमिडियेट फोरमान थासेयावबो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय गोजान जायाखै। बिथाङा बिदिनो लाइमोनफोरनि फरायसाफोरनि थै सोबग्रा सासे सुबुंसो रायसान बाहादुर सिंखौ। बेनिखायनो जोंनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिसि महरै नांलाया। जों बिनि सासन खालामनाय सामलायनायखौ मुगैबाय। जों दा बेखौ बोखारजानो थाबैनो लुबैयो। बेनिखायनो आसाम सरकार एबा जोंनि BTR सरकार गासैबो सरकारनिफ्राय थाबैनो बिथांखौ बोखारनायनि राहा लामाखौ लानांगौ। जों थाबैनो बिथांखौ बोखारजानायखौ लुबैयो आरो। एग्जामिनेशन सिस्टेम आरो रिजाल्ट सिस्टेम माबायदि जेंना मोनदों बेयाव? एग्जाम सिस्टेमफोराथ' जानांगौ टाइमाव जाया, रिजाल्ट मोननांगौ टाइमाव रिजाल्टखौ होनो हाया। बिदिनो रुटिना लिक जायो। बिदिनो बायदि रोखोम मार्कशिट मोननांगौ टाइमाव मोना। गोबां जोंनि लाइमोनफोरा गुबुन फरायसालिफोराव एडमिसन लाहैनो गोनां थायो। बिदिनो बड'लेण्ड इउनिभारसिटि गाफालि लेट खालामनायनि थाखायनो दिनै जानांगौ बायदि टाइमाव जानो मोना, लानांगौ टाइमाव लानो मोना एडमिसनफोरखौ। दा आंनि लुबैनाया बेनो, रायसान बाहादुर सिंखौ जेरैब्लाबो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय इमिडियेट होखारथारनांगौ आरो। बबे कलेजनिफ्राय? आं दा सभाराम रुनिकाटा कलेजनिफ्राय फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा कलेजनिफ्राय फैदों आरो। आं माबानि सभारामनि रुनिकाटा कलेज फरायसालिमानि दालाइसा एबसुनि गाहाय नेहाथारि। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बिसि रायसान थाबैनो बोखारनांगौ। मानोना बियो काराप्टेड सासे मानसि आरो बिजिलेन्सनि एरेस्ट जाखानाय मानसि आरो बेखौ बेजों लोब्बा थानानै आसामनि गभर्नर बिथाङा आखाइ दङ बिनि सायाव। माने बेजों सासे बिल लानानै ओंखारनाय मानसि। बेनिखायनो थाबैनो BTR सरकाराबो आसामनि CM जालायनानै बेखौ थाबैनो बोखारनांगौ। माखासे एग्जाम बा रिजाल्ट बायदि सोलोंथाइनि बिथिङाव जेंना मोनदों नामा? जेंनायाथ' बिराद दङ। समथे एग्जाम जाया, रिजाल्टखौ समथे होआ आरो स्टुडेन्टफोरनि बांसिन माने नायोबा बांसिन हारानो रिजाल्टआ बेक फैयो। जेसेबां पास जानांगौ बिदि जाया, बेबायदि आरो थासारिया। दा मा लुबैयो? दा जोङो बेखौनो लुगैयो, जोंनो गोदान बिसि नांगौ जाहाथे जोंनि स्टुडेन्टफोरनि फिउचाराबो ब्राइट जायो। बेनो आरो जोंनो ब्राइट फिउचार नांगौ। जोङो जोमदार कलेजनिफ्राय सराइबिल। दा बे समाव जोंहा दा दरनाव फैनानै जोबोर बाहागो लाफैनानै मोजां मोनदों। दा बे समाव जोंना रिजाल्ट मोननाय समाव रिजाल्टखौ लेट मोनो, थाबैनो जोङो रिजाल्टखौ मोननो थाङा। बेनिखायनो जोङो दा बेयाव बाहागो लादों। मा लुबैयो नोंथांमोना?
मा लुगैयोलाय सम्राटसिनि हेंथायै लावदुम हेंथायै जों बिसोरखौ बोखारनांगौ सरकारनिसिम मा दाबि खालामनो लुगैयो सरकारनिसिम बेखौनो खावलायनायसै बिथांखौ जोंहा थाबैनो बोखारनानै गोदान लाबोनांगौ बेखौ लुबैयो आरो क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing, midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course ni सोलोंथाइखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रिमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम लाइब्रेरी फेसिलिटीज कम्पिउटार लेबोरेटरी नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी कम्युनिटी हेल्थ नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी OVC Pediatrics Laboratory, Field Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हस्टेलनि थाखाय 4-storied RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ क्वालिफिकेसना जाहैबाय GNM नि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ BA साइन्स बा साबसिन जायो खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो ANM नि थाखायबो हायार